Nơi ada Prakash YouTuber lorgo नाय जों गामिनि लामाया माबायदि अबाव गोदान गोदान लामा नुलायखो नोंहालाय नायफै मा अबस्था नायफै जों गामिनि लामाखौ नायफै नोंहालाय अबे लामा गोदान गोदानल' नुसै जाखो नै जों गामिनि लामाया नै बे अबस्था नै बे अबस्था नै नुबाय जों गामिनि लामाखौ नुदों नाहर नाय गारि गंसे साइकेल गंसे थांनो हाया ओंखाम जानाय माने हाद्रि सफैयो थोरसियाव लामाया जेरावबो गोदानल' नुसैनो जोंखि नायफैलाय नुदों नोङो नुदों गारि गंसे बाइक गंसे थांबानो फुल्ला फुल्लि न'निफ्राय लामायावनो ओंखारबोनो हाया बेफोरखौ नाय नाय हाद्रि दुनियानि न'खै नाहर हाद्रि गासिखैबो हाद्रि दुनियानि हाद्रि नुबाय लामा गोदान गोदान नुसै नाहर हाद्रि गोजा जेरावबो औवाफोरखौ नाय हाद्रि फुल्ला फुल्लि नाय बेखौ नाय हाद्रिजों बुंफबनाय नाय लामानो नै दोलो दोलो नै नुबाय नुदों नै नुदों लामा मोजांखायनो बेखायनो रागा जोङो नोंखौ मानसिफ्रा जाथारिफोरखौ पस्ट होयो।